लाइक हासबेन्डआबो जेबो होनासै दे रायासै दे जाबाय बिसा मावनांगौ मोनालायबाय माइथिं नैबे सान्द्रियाव बस्था गैला बायजोब्बाय देग्लायसो हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो जों माने देलायखांनानै रेडि ओमफ्राय स्कुलाव थांसैलाय आरोना जोङो सनालिजों आंजोंहाय फैलाय सनालि गुड मर्निं होनबाय गासिबो गुड मर्निं आब'मोन आदामोन आयंमोन दे होनदो आब'मोन आदामोन लाजियो ओरैबायदि लाजियो बुंनांला आरोना लोगोफोर दायो जोङो थांबाय थानोसै दिनै बांद्राय मोजां नङा आरोना बोथोरा अखा हाहां मिन्थिया अखा हागोन ना मागोन साथाबो लाना लाखाबाय आङो थ'बाय थादो होनबा लोगोफोरजों लोगोसे ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव दै ओमफ्राय हागौमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरो जेनेबा मोजां जिनिस देखायनो सेस्था खालामगोन आरोना थ'बाय थादो होनबा लोगोफोर फट' लानानै थांबाय आरोना जों दायो थांगासिनो दङ स्कुलसिम औवा लांगोन दान बे गारिया बारा जा मोजां बारदों 2000 years later लोगोफोर स्कुल गबाय आरोना दायो जोङो थांफिनगासिनो दङ न'आवहाय हाइरडजों फैबाय गाखोनानै जोङो दायो हाइरडजोंसो फैबाय आरोना バスなマネンラーサンディズナバンダのピザバスのザピネヘイマネバスなピザタデマガトトブラビオタブチベガシブなボンドのピザのイベオシャピベダナウイネベオシャピベボンドのピザ大ディーラヘドलोगोफोर जोंनि गलि हाबफैबाय आरोना ओमफ्राय जेबो गैया आं दिनै अमा आथिं लाना फैदों मानो होनबा हासबेन्डआ अमा आथिं जानो लुबैदों होनगासिनो दं आरोना बिराद गोबाव जाबाय मोनसे थौथा बायदि मा जाखो थ' दायो अमा आथिं संजानोसै आरोना लोगोफोर न'आव फैनानै आङो अमा आथिंखौ आरामसे साफासे फोसाबनानै गोदानानैहाय संगासिनो दं आरोना र' नोंसोरनो देखायनि आङो अलरेडि एवखाबाय दे ओमफ्राय मस्ला मस्लि होखाबाय ओमफ्राय नोंसोरनो देखायगासिनो दं आं र' नायबानो जाबाय नै लोगोफोर अमा आथिङा
बेदरफ्राबो जायाखै दे दासो एवगासिनो दं नै मस्ला होनानै लाबाय आं ग्रेटाराव होनानैहाय आरामनो दावरावखौ जोंना एक्स' गियोसो आरोना बिदि दावरावबा नोगोद गियो बियो जै बिदि दावरावबा हाबाफोर जादों माबाफोर जादों होनबानो गियोसो बेना ओमफ्राय गिनायजोंनो सोङोसो आरोना बेयो ओमफ्राय दा सोंबावाखै बे दलद नाहरगासिनो दं बेसेबांबा गोजान गेटनिफ्राय गिख' साला ओमफ्राय गिबाबो सोङो दै बियो ओमफ्राय मानसिफोरखौबो सोरखौबा गिदोंबा लानजाय फायथंगोन बियो गिनानै नांगौबा होनबाबो सोंगोन आरोना सोङालासे थाया आरो बियो ज' लोगोफोर नुखाबाय नोंसोरो अमा आथिंखौ संगासिनो दं आं गोथावनो थारमाने सनालि बिदाया जानो लुगैदों होनगासिनो दं ओमफ्राय जानोसै आरो आंबो आरो माथोबावना संना लागासिनो आरो लोगोफोर दा देखायगोन आं लोगोफोर नै अमा आथिङा उखुन्दै खुलायलायना दासो मोनदों आरोना ओमफ्राय ओंखामखौबो साथामनि रेडि खुरबाय नै नैबे दालिमोन मैया मोनानि एसेनो ओमफ्राय नै अमा आथिं जानो लुगैबाय दासोमोनलै देन्जार गोथाव जाखासिगोन आरो टेस्टिनो सनालिनो होआलै नोंनो होआ लोगोफोर जाना लाग्रोसै होनबा गोथावनो ओमफ्राय न' सिङाव बानायना भिडिअखौ बोरैबा फुरला नुयो आरोना स' जाना लाग्रोसै दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय स' लोगोफोर दायो जों उसुंथिं फैदों आरोना आङो गय एसे 10थासो गय आरोना आङो जावैनो लादों मानो होनब्ला जोंना न'नि गया जा मोजां आरोना बे लामा खाथिनिया गिदिर गिदिरथार ओमफ्राय फाननो थाखाय मोजां जायो नायखौनो एसे जावैना लानि आं 10थासो बिदिनो एफा जावैयो जावैनानै लानि आरोना ओमफ्राय माने उनावहाय दस्रा बिफांफ्रा बायबा बेखौ गायनानै होनि बेनि थाखाय स' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओरैबायदि हाग्राजोंमोन ओमफ्राय दाख्लैसो फोसाबनानै बारा गोबाव जायाखैमोन खिन्थु आरो हाग्रा रज'फिनलायबाय ना गोरलै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओरैबायदि हाग्रा जानानै थालायबाय बिथिंजाय नैबे सानद्रिया अबस्था गैला बायजोब्बाय बाट गय दोनग्रा आरोना नै बे गयखौ जावैनानै लानि नैबे जिं एसे जावैनानै लानो र' ओमफ्राय बे हाग्राफोरखौबो फुना लानोसै ओमफ्राय सनालियाबो आंजों दंफैफायो मान लुजागोन दादांखा गथ' लोगोफोर नै दायो आङो माने साफा खालामखांबाय आरोना बेखौ थिखोनानै दोनजोब्बाय आं बेयाव ओरैजे साफा खालामबाय बाल्थिंखौ दाबो गारहैयाखै ओमफ्राय नै साफा जाबाय ओमफ्राय ओइथिं औवा दोननायथिं सिबनो बाखि दंबावो बे थाथोंसै गाबोन मावसै हाला बिदि नैबेखिनियाव एसे गय जावैनानै होबाय नैबे फांसेनि हारसिं रज'नाय सिरिनानैहाय लोगोफोर बेखिनिखौ साफा खालामनानै लाबाय ओमफ्राय बेयावनो आयौ सान्दुंआसो मोनासै जों बेयावनो आङो नोंसोरनो मोनसे जिनिस देखायनो नागिरदों जै थ' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नैबे बिबारखौ नुदोंना नैबे जोग्लावदो डिस्टार्ब खालामबाय बेखौ बोखानानै गारहरनांसिगौ जानायबो जाखाया ओमफ्राय नैबे गलाब बिबारखौबो दानखानांगौ ओमफ्राय नैबे बिबारा ओरैबायदि बोसोर जाबाय आरोना लोगोफोर माने देग्लायसो बिबार बारदों नालाय नै बियो गैयाब्लाबो बेसेबां बोसोर जाखोथाय आं बुंनो हाला र' बियो माने गैयाब्लाबो बियो आं डिग्री कमप्लिटखौनो खालामाखैमोन दे बिराद गोबाव जाबाय आरोना बियो बेखौ आं मानिफ्राय लाबामोन होनब्ला बे दाखालि जों नोंसोरनो देखायदोंमोन गसाइगावनि जोंनि नेहुरु फिल्ड खाथियाव जे ब्रह्म माबा धर्मशाला जे माबा दङ न' दङ जोंसार मामोनथाय बयस हस्टेलमोन नामा जोंसारमोन नामा बावलायलांबाय दे आङो स' बे खाथियाव जे नार्सारि दंमोन आं नोंसोरनो देखायहरदोंमोन मोजाङै नुवाखै आरोना नोंसोरो स' माने बिनिफ्राय लाबोदोंमोन जे बिराद बोसोर जाबायलै गैयाब्लाबो मबाइलाबो चार्ज गैला गैयाबाबो आं हाबा जायैनि सिगांनिफ्रायनो लाबोनाय दे बोसोरथाम बिदिनो जासिगोन आरोना बोसोरथामसो जाबाय खोमा गैयाबाबो बे बिबारा ओमफ्राय बोसोरथामनि उनाव देग्लायसो बारदों आरोना देग्लायसो आयु फार्स्ट टाइम आरो बे बिबारा बारदों बिराद गोबाव जाबायना बिराद बोसोर बाराखै ओमफ्राय आं सानबाय कि साला बिबारखौ आङो बेखौ 150नि बायनानै लाबोदोंमोन दे बे बिबारखौ आङो खिन्थु सानदोंमोन आं एफा साला फैसा होनानै बायनानै लाबाय आं एफा मोजां फसायनानै बिबारा मानो बारासै बिराद रागा जोंदोंमोन आरोना होमबाबो थाथों बाराबाबो थाबाय थाथों होननानै आं बेखौ गायस्लाय होदोंमोन दे ओमफ्राय फाइनालि नैबे बोसोराव बारबाय आरोना बे बिबारा ओरैबायदि मोजां मोनो आं बिराद माने फसायनानै लाबोदोंमोन दे ओमफ्राय कालारा बेबायदि नङामोन दे एसे माने
बिदि एफा गलाबद्राय बिदि नङामोन आरोना गलाब मानेथ' एकदम माने पिंक बायदिसो जाबाय आरोना बे ओमफ्राय एसे माने फाथ्लामोन आरोना कालाराहाय ओमफ्राय मा होननांगौ बिदिखौहाय गलाबबाबो डार्क कालार थायो मोनसे ओरैनो एसे माबा थायोना बेबायदिमोन आरोना ओमफ्राय माने लाइटद्राय जाबाय आरोना बियो ओमफ्राय एसे चेन्ज जादों आरोना कालारा देखायबावनि आं नोंसोरनो ओरैनोथ' मोजां बिराद मोजां मोनो आं बिबारखौ बेखौ फार्स्ट टाइम बारनायनि खोथा ओमफ्राय नैबेफोराव साफा टमेट' बिफाङा सिरिनानै बिदि जाजोब्बाय आरोना ओमफ्राय आंना नैबे गलाब बिबारा जामब्रिजोब्बाय बेखौ दानफायनानै गायना होनांसिगौ ओमफ्राय नैबेनि दाउस्रि आथिङाबो सेस बोरैबि जाजोब्बाय रुनस्रावनो दै लुबाबो मोजां जायासै नैबाव मैथा एसे गायना होदोंमोन आं रेक्सु नैबो बिबार गायनानै होदोंमोन नैबेबो रानस्रावजोब्बाय दै लुबाबो रानखांबाय थायो खिन्थु बाट थैयाखै आरोना बे फाइनालि ओमफ्राय नैबेखौबो साफा खालामना होनांगौ नै बानलुआ गोरलै बिबार बारहांबाय नै माबासो नैबे हाग्राफोरखौ फुना होनांगौ नै दुब्रि हाग्रा रज'दों साफा खालामना होनांगौ आङो एसे माने साफा खालामनानै लागोरबावनि बिनि उनाव दा लोगो मोनफिनगोन दसे उनाव ओमफ्राय बै आंनि टमेट' बागाना नोंसोरनो देखायनो बेखौबो साफा खालामजोबनोसै आरोना आं दिनै मोनानानै दुगैनो मोनलागै दामोन मिन्थिला दिनै एकदम साफा खालामनोसै मैयाबो मोनानानै दुगैदों दै हासबेन्डआ नुफैदों दिनैबो जुदि मोनानानै दुगैया रायजानो हागौ रायजानांगौबा रायजाथोंसै खामानिया देरसिन नङा होमब्ला मावनानै लागोरसै लोगोफोराव देखायलांबाय थागोन आं नोंसोरनो नानिनि जुथाखौ सुनानै अबेयाव फोरानदों आङो नैबे टमेट' बिफांखौ एकदम माने बोखारजोबसै ओमफ्राय गलाब दालायाबो बोरैबि ओरै हेंग्लां हेंसि जाफैजोब्बायना ओमफ्राय बिबारालाय जा बारो बुंनांला आरोना आरो बारबावगोन नैबेफोरबो बिबार बारबावगोन नैबेफ्राबो बारबाय नै एसेनो जिंसि होनो मोननांगौ सांग्रा गनखौ आरामनो फोसाबना लागोरसै र' ओमफ्राय टमेट' बिफांखौ बुखुना गारहरजोबसै आं नै सासेया दासिमबो मावगासिनो दं खामानिखौनो मोनाबाबो मावगानोनो रोंला होद खोमसि जालायबाय थाम्फै अरजोब्बाय बे सिखारदो नायदो फोसाबजोब्बाय हारसिंनो बे बाहाय टमेट' बागान दंमोन टमेट' बागान नै गलाबा जोंना दासो बारसिनलायबाय माने हारसिं सिरिलाङो मोदानदोंसो फ्लेसजों मोदानोसो गिदिरथार बिफाङानो दरजायानो खोरखियानो खुलि जाला दरजानो खिरखियानो खुलि जाला एकदम क्लिन जाजोब्बाय क्लिन जेसेबां हाग्रा दंमोन दे जाबाय बेसेबां मावनांगौ मोनालायबाय जाबाय स' लोगोफोर दायो आङो दुगैखांनानै रेडि जाबाय आरोना दुगैखांनानैहाय टाइमा जादों दायो 7:30 जाबाय मोनानि ओमफ्राय बहुद लेट जाबाय आरोना दिनै ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय आङो माने फोसाबैदों मोनाबाय आरोना ओमफ्राय आंना बिदिनो जे खामानि मावबाथाय ना आं सिखांनो बायो आरोना आङो जे खामानिखौ आं फोजोबनो हाया अब्लासिम आं मावबाय थानो मोजां मोनो ओमफ्राय मावखांबाय आं खुनुरुखुमनो दुगैनानै लाबाय एसे दंमोन सुनानै लाबाय मोनाबाबो बुनो हामा दे मोनायावहाय ओमफ्राय माने आंना सोमखानायमोन आरोना दहायनिनो ड्रेस एसे गांनै गानथामल' आरोना हासबेन्डनि गस्ला ओमफ्राय गांनै गानथाम नानिनि गस्ला दहाय नानिखौ थुखैदोंमोन आङो ओमफ्राय सुस्लाबाखै आं मानोना हाग्रा फुनायावनो बेखौ थुखैग्रोदों आं मोनायोना गोजाङो उन्दै मानसि लोमजायो बेनि थाखायनो थुखैग्रोनानै लादोंमोन आङो स' ओमफ्राय खामानि मावनायखाय हासबेन्डआबो जेबो होनासै दे रायासै बाट होनदों आरोना माने एफा मोनाजासे मावनांगौ थाम्फै अरोना होननानै बेल' ओमफ्राय रायजानो गबाय आरोना दिनैयो होनबाबो मावनानै लानो हाबाय मा जाखो रेक्सु होनबाबो मावनानै लानो हाबाय बेनो सान्थि आरो दंबावो दे लोगोफोर आरो ओरै बाखि दंबावो एसे एनै उसुंनि दहाय जे देखायदोंमोन आङो औवा दंमोन औवा दोननाय बेखिनिखौबो ओरैनोथ' हाग्रा गैया बेवहाय ओरैनो दाखोर गय बिगुर आरि सिरिनाय गय बिबार सिरिना मैला जायो दाखोर ओमफ्राय मोनफा मोननै दं खोमा हाग्रा ओमफ्राय इसिबां गैया आरोना बेखौ आं मानोना बारा गोबाव जाखायाखै फोसाबनाया ओमफ्राय फोसाबबाय थानांगौ जायो दे मानोना दा दैज्लां ओमफ्राय माने जिबौबो फैयो आरोना दा गोलोम बोथोर ना ओमफ्राय गोलोम बोथोरावहाय फैयो आरोना बिदि जिनिसा हाग्रा बंग्रा दोनबाथाय ओमफ्राय गिनांगौ जोंना उन्दै दं सैमा दङ ओमफ्राय उसुं गिदिङोना जोंना रेक्सुआ ओमफ्राय मावजिफोर फैबा बायदिसिना एन्जर थेन्जर होसोयोना बेनि थाखायनो फोसाबनानै दोननांगौ जायो आरो दैखरथिंजायनि दंबावो बनबो एसे थिखोनो बाखि दंमोन मैयानि बेखौ थिखोआखै आङो थाथ'थोंसै प्लास्टिक खोबनानै दोनखानाय अखाबाबो टेनसन गैया स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बिदिनो थांलायबाय आंना स' ओमफ्राय आं ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामला दे लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलावहाय साबस्क्राइब खालामनानै होलांदो ओमफ्राय मानि लाइक कमेन्ट शेयारबो खालामनानै होदो आरोना स'
नोंसोरनि अननायावनो आं नोंसोर अनाबालाय सोरथो अनबावनो नङा होनब्ला ओमफ्रायो बिदिनो आङो थाबैनो मोजां कन्टेन्ट लाबोनो सेस्था खालामगोन लोगोफोर बिदिब्ला बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार